सानैल' टमटमावबो जों सानैल' ओमफ्राय सानैजोंनो भिडिअ लालांगासिनो जोङो थांनायावहाय रावबो गैथारा नालाय भिडिअ लाबानो आंनो टमटमाबो गामिनिनो जाम्बारल' खादों। हाय लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआ जोङो मिस इन्डिया लायनो नागिरदों माने जोङो थांगासिनो। ओमफ्राय मिस इन्डियाया मा बुस्थु बेखौथ' आं एसे सिगाङावनो देखायबोखाबाय माने साइकेल आरोना आंनि साइकेल गोदान बाजारावहाय लायनो थांगासिनो। ओमफ्राय आंनि साइकेल गोदाना बेसेबां लानाय एसे खोन्थालांसै उननि भिडिअआवहाय। दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थाब्लानो जाबाय। ओमफ्राय नैबे आबैया आंखौ बुंबाय थानाय आरो एसेबां उन्दैयावनो हाबा जाबाय नोङो होननानै बुंनाय आरो। नै लोगोफोर आङो बाजार थिलियावहाय मोनफैबाय। ओमफ्राय दाना आंथ' बाजाराव साइकेलसो बायनो फैदो नालाय साइकेलखौ नायनोसै आरो ना माबायदिखौ बायनाय जायो ना मिथियो फैदो लोगोफोर आं माबायदि साइकेल बायो नायलांसै। चलो नै जों दुकानाव सहैबाय। बेनि दुकानावनो साइकेलखौ मुथुमना बायखाबाय थायोनो बेनिखायनो बेयावनो लिंनानै लांबाय आरो एबारावबो साइकेलफोरा नैबेफोरनो बेनिफ्रायनो जेखिजाया गंसे बासिनानै लानोसै माखौ मोजां मोनो नैबेखौनो नायदों आङो। साइकेलनि दाम मिलायगासिनो लाथ'नाय जायाखै। ओमफ्रायो माबा बिदि थुक सिख्रुबग्रायानो बिदिया जि मोजां मोनो आं बेखौ फायनानै सिख्रुबगासिनो आरो माबासो। साइकेलखौथ' आङो बासिखांबाय आंनि पसन्दनि मथे। ओमफ्राय दामखौ मुथुआ रायज्लायदों आरोना दामासो मिलायगोन ना मिलायाथाय मिलायब्ला बेखौनो लाबोनोसै। नैबेखौनो लाबाय आरो आङो मिस इन्डियाखौ। साइकेलखौ लाबाय आङो लोगोफोर 6000 बिदोंमोन आरोना ओमफ्राय 200ल' खमायनो हाबाय 5800नि लानाय जाबाय आरो मालाय दाम गोसा गोसाथारनो खमायथारा आरोना 200ल' खमायनो हाबाय। 4500 होदोंमोन जोंलाय मानियासै नालाय माथो खालामबावनो न' लाबाय आरो। लोगो नोङो भिडिअ' माखौबा बुंनो नामा दिनै आंनि नोङो साइकेल बायनानै होबाय ओमफ्राय बायना होनानै नोङो गोसोखौ माबायदि मोनदों? स्कुटिथ' बायना होनो हायाखै साइकेलसो बायनानै होदों ओमफ्राय गोसोखौ माबायदि मोनदों? गोसोखौलाय माबायदि मोनो मोजां मोनदों साइकेल सालायनोसै। ओमफ्राय स्कुटिखौबा माला बायगोनथाय? स्कुटिया टाइम दङ गोबाव लागोन फैसा बुरजा नांगौ नालाय लासैनो बायनोसै। स्कुटिखौबो बायखागोन न' लोगो? साइकेलखौबोथ' नांखागौना न' लोगोफोर खाथि खालायाव थांनाय मानाय बिराद साइकेल नांगौ जाथारो न'आवहाय गंसेबाबो। साइकेलालाय दंखायोमोन जोंहा ओमफ्रायो बोराय जाबाय ओमफ्राय आरो गंसे दंबावो हौवासाफोरनिसो बेखौथ' जों सालायनो हाला नालाय हिनजावसाफोरनि गैया आरोना जोंनि बाहागो बेनिखायनो आङो जोंहा मुथुनियाव साइकेल नांगौ होनना बुंबाय थानायखाय मुथुआ दिनै आंखौ बाजाराव लाबोनानै आंनि पसन्दनि मथे साइकेल बायनानै होबाय। थेंक इउ मुथु। आरो स्कुटिखौ थाब बायनानै होबा बांसिन थेंक इउ होनबावगोन आं। स्कुटिया गोबाव जागोन दे। ओमफ्राय बैयाव थांनांगौमोन थांगोन ना थांला? थांगोन र'। ओमफ्राय बाजाराव आंना दिनैनि फैनायनि थांखिया बेनोमोन साइकेल बायनाय। ओमफ्राय आरो मोनसे दंबावो आंनि आसान माने सनानि आसाना आरो सनारियावहाय हाबनायदों एसे माबा जादों कालारा दोलाबदों माहाबा सौलाबायनाय नामाथाय सौथुलाबायनाय दां एसे दोलाबदों आरो ओमफ्राय बेखौनो कालार लगायफिननो लाबोदों आङो। देखायलांसै बेखौबो न' मिथु नायलांबाय थादो। नैबेनो सनारि दखाना जोंहा
मोनफ्रोमबो सनाखौनो बेनियाव बानायो बिराद मोजां बानायो आरो बियो आं गाननायफोराबो गासैबो बिनियावनो बानायजोबनाय ओमफ्राय सोरबा बहुदानो आंनि मालाखौ खिराखौ सोंहरो आरो खाथि खालानिया बहा बानायनाय होननानै बिनियावनो बानायनायमोन आरो आङो ओमफ्राय फैबाय जोङो बाजारनिफ्राय साइकेलखौ लानानै फैबाय नै बाजारनिफ्राय नै जोङो सफैबाय ओमफ्राय लामा ससेयावनो साइकेलखौ खुलिबाय आरोना बे लामायाव ससे सालायना नायनोसै साइकेल गोदानथ' नङा मथो गोदानखौ सालायना नायनोसै आरो माबायदि बाजारावनो सालायनांगौमोन बाजारनिफ्रायनो सालायना फैनांगौमोन खुलिगासिनो नै साइ मथो इयाव साइआव हागियाथ' नोंस्रानि खासि न' आयु साइकेलखौनो सालायनो रोंला माथो आंलाय मोजांखौनो बोरैबा खायलें खुइलें खारलाबाय थादो ओमफ्राय दाखालि आंनाव मोनसे कमेन्ट फैदोंमोन ना नोंसानि कार आरो बुलेटखौ सालायनानै भिडिअ बानाय अब्लासो कमेन्ट लिरनो मोजां जागोन ना मा बिदि हरदोंमोन आरो ओमफ्राय नै साइकेलखौनो आङो सालायथारिखाय मोजांखौनो सालायनो रोंला आरो बेफोर गारिफोरखौ सालायनांगौबा आङो मा जागोन सेस जाजोबगोन आं सौदावलि जाजोबगोन आङो साइकेलखौ लामायावहाय सालायनायबाय ओमफ्राय साइकेल सालायया बिराद गोबाव जाना बिराद ओमफ्राय साइकेल सालायया बिराद गोबाव जाबाय नालाय रोंगौआ मोनदों आरो सालायबाय थानोसै दाथ' मोनबाय नालाय सालायबाय थाबानो रोंफिनगोन बेबायदिनो जाखायोना लोगोफोर बबेबा बुस्थु मोनसे खामानिखौ रोंबाबो गारहाबना दोनबा गोरलै मोनबाबो रोङा जायो आंबो बिदिनो जाबाय आरोना साइकेल सालायनाया बिराद गोबाव जाबायमोनदि ओमफ्राय साइकेल गोदान मोननानै आङो गोसोखौ गोजोननाय मोनबाय मुथु आंनो साइकेल गोदान बायना होनायनि थाखाय थेंक इउ मुथु थेंक इउ ओमफ्राय आं भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबनोसै थांसै न'आवहाय दाना जायफोरा आंनि बे भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै ओमफ्राय आंनि साइकेल गोदानखौथ' मोजां नुबाय नोंथांमोनासो आंनि साइकेलखौ मोजां नुखोना नुवासैथाय ओमफ्राय कमेन्टआव खोन्थाहरलायदो सोर साबेसेया माबायदि नुदों आं कमेन्टखौ नायनो लुगैदों आरोना खोन्थाहरबानो जाबाय आंनि साइकेला मोजां ना मोजां नङा